नोजोराव नांबाय थायो सोरनिबा जिखिजाया न'खरनि सुथुरा डेन्जारसिन आरो न'खरनि सुथुरखौसो गिनांगौ गुबुनखौ गिनानै जेबो लाब गैया। थ' हेलौ लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोन बयजोंबो लोगोसे सावरायनो थाखाय जोंनि गेजेराव मा जानानै दंमारोना सिंनि खोथाफ्रा बाथ्राफ्रा जों हमनानै मोनाखै आरोना गोबाङानो आरो बुजिनानै मोनाखै जे जोंनि गोजोन गोरोबथा बिटिआर सुखदिया जाखांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव गोबां हारिनि थाखाय सैसोनाय मानसिफ्रा ना सैसोनानै गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो खामानि मावबोनाय बे सुबुंफोरा गावसोरनि मोन्थायखौ दिनै मोनदोंना मोनाखै बे बाथ्राखौ जों दिनै साननो गोनां आरोना। जोंनि देखा देखियाव गोबांखौनो जों मोननायखौ नुवाखै आरोना। गोजोनखौ फैनायखौ जों नुवाखै। जोंनि रायजो राजानि गेजेराव फैनाय गोजोना बे आलादा खौरां आरोना, आलादा बाथ्रा। जायफोरा हारिखौ अनसायनानै गावनि जिउखौ गावनि न'खरफोरखौ बावसोमनानैब्लाबो जोंनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंमोन, जायफ्रा जोंखौ दिनै बेबायदि रैखाथि होनानै जोंखौ रैखा खालामदोंमोन गावखौ बावसोमनानै, बिथांमोना दिनै मा जाहोनाव बेबायदि जानानै दङ जों दिनै नुगासिनो ना। जिहेतु मुंख्लं न'खरफोराबो माखासेया मोननो गोनां सरकारनिफ्राय मोनबाय होननानै आरो माखासेफ्रा मोनाखै, बेफोरबायदि बाथ्राखौ जों जेनेबा खोनादों आरो जोंथ' माखासेखौ मोनदों होननानै जों मिथिनो मोनदों आरोना। नाथाय बाथ्राया जाहैबाय लोगोफोर, जायफ्रा दिनै हारिखौ फोथांना लाखिनो गुबुननि नाख्रेबनायनिफ्राय गादब जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय नाजादोंमोन, बैसोर सुबुंफ्रा दिनै माबादि जानानै दं ना। गोबाङा हालाय हाफाय जानानै थानो गोनां जादों, सोरबाया मोनजायालासिनो थानो गोनां जादों, बेफोरबायदि आरोना। सोरबाया दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावब्लाबो ना जोबथेसालियाव थानांदों, सोरबाया दिनै कर्ट कासारि थांलाय फैलाय खालामबाय थानो गोनां जादों, थाखा फैसा गारबाय थानो गोनां जादों। बैफोरबायदि जाहोना मानि थाखाय जादों ना। बेफोरखौ गोजोन गोरोबथा खालामनाय समाव बेफोरनि फारसे जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायनो रोङासै नामा? जायफ्रा हारि रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांनो गोनां जादोंमोन गावनि जिउखौ बावसोमनानै, बैफोरनि इयुननि फारसे साननानै लानो रोङाखैसै नामा बै समाव? जाय समावनोखि जोङो एग्रिमेन्ट एकर्ड गोजोन गोरोबथाखौ जों भारत हादरजों खालामनाय समाव जोङो साननानै नायनो रोङासै नामा? बोरै खालामबा बिथांमोननि दायफ्राबो गगोन, बेफोरखौ जों साननानै नायनो रोङासै नामा जोंनि दैदेनगिरिफ्रा? बेफोरबायदि बाथ्रा जोबोद साननो गोनां जानानै दं आरोना दिनै। मानो होनब्ला जोंनि डिआर नाब्ला सारजों लोगोसे गुबुन बेबायदि बेफोरनो साननो गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर। जिहेतु जायफोरखौ दिनै जोबथेसालियाव थाफिननो गोनां जादों बिसोरनि बागै साननानै एग्रिमेन्टखौ खालामनाय जायासै नामा? जायफ्रा हारिनि थाखाय ना सैसोनो गोनां जादोंमोन बिसोरनि थाखाय सानखा खोनाखायै जोङो जोंनि गोरोबथाखौ खालामनो रोङाखिसै नामा? जायनि जाहोनाव दिनै गोबाङा ना जोबथेसालियाव जिउ जोबजासिम साजाफोरखौ लानानै सैसोनो गोनां जादों ना। खोनानो मोननाय बादिब्ला जोंनि गेजेराव दाबो गावजों गाव सुथुरा दंबावो आरोना। बेखौ आं मोनसे सासे मानसिनिफ्राय खोनानो मोनदों आरोना, जायानोखि सासे एनडिएफबिनि गोख्रों दैदेनगिरिमोन, बेनो दिनै फोरमायनानै होदों ना। जोंनि गेजेराव बिनि बाथ्रा बुंनाय बादिब्ला जोंनि गेजेराव गावजों गाव सुथुरा दंथारो। बिथाङा बुंदों ना गुबुननिख्रुइ न'खराव थानाय सुथुरखौ गिनो गोनांसिन होननानै, न'खरनि सुथुरा जोबोद गिलुलुसिन होननानै बिथाङा बुंनो गोनां जादों दिनै आरोना। बाथ्राया माबाफोर सिङाव हाबनानै दं नामा? नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन। आं बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना ससे दिन्थिनानै होगोन आरोना ना। गुबुननिख्रुइ न'खरनि सुथुरा गिलुलुसिन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोना। नोंथांमोना नायनानै ला। एसेबां खस्थ' खालामबाय फुङावनो नै मा खालामनो, 4टा गाहामाव सिखारनांगौ, 3टा गाहामाव सिखारनांगौ, मालाबा 1टा गाहामावनो। होमबाबो जेबो खस्थ'नि फिथाइयानो मोजाङाव फैनो नागिरबानो माबा माबि नोजोराव नांबाय थायो सोरनिबा जिखिजाया न'खरनि सुथुरा डेन्जारसिन आरो न'खरनि सुथुरखौसो गिनांगौ गुबुनखौ गिनानै जेबो लाब गैया। दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरोना गावनि खुगाजों आरो मेगनजोंबो नुखाबाय जानांगौ
स' जोंनि गेजेराव मा जानानै दंमारो बेफोर बाथ्राया साननो गोनां आरोना। स' नोंथांमोना बेफोरबादि जाथायफोरनि बाथ्राफोरनि सिंनि बाथ्राफोरखौ सोरबाफोर मिथिबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन ना। थ' बेफोरबादि जाथाया जोंनि गेजेराव मानो जानो मोनखो जोबोद दुखुनांथाव आरोना। बेफोरबादि जानो नाङामोन। एसे गोजोन गोरोबथाखौ जों खालामदों जेथिया जों सानै हयै उन सिगां गासैखौबो मोजाङै नायग्रोजोबनांगौमोन जोंनि दावहारुफ्रा बेबादि ना जोबथेसालिनिफ्राय गजोबनांगोन जिहेथु जोङो गोजोन गोरोबथाखौ नागिरबाय जिहेथु जों बेबायदि गाज्रि ना बेबायदि हाथियारफोरखौ दैनानै जों दावहा नांलानानै जुदि गोरोबथा खालामबाय जेथिया जोङो गासैबो गनायखौ मोननांगौमोन आरोना गोजोननायखौ जोङो गोजोनै थानो मोननांगौमोन बेफोरबादि बाथ्रा जाहैबाय आरोना लोगोफोर। स' भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनो गोदानब्ला अननानै आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो हागोन। गाज्रि मोनदोंब्ला नोंथांमोना गाज्रि मायो गाज्रि जाखो आंनि बुंनायनि फारसे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन आरोना। स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय।